आंनि भिडिअ'आव फ्लक्सासिन अरिनी डाजल टेब्लेटनि सायाव स' माबायदि जायो नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना आं स्क्रिनाव होखादों मिन्थियाब्ला स' बेखौ जोङो जेब्ला जों डायेरिया आरो डिसेन्ट्री जायो मेनलि बेयाव इउज खालामनाय जायो आरो माखासे बेक्टेरियेल इनफेक्शनावबो बेखौ लानाय जायो आरो गायनोकलजिकेल इनफेक्शनावबो लानाय जायो गायनोकलजिकेल माने एक्सट्रा ह्यूमेनफोरनि थाखाय एक्सट्रा डिपार्टमेन्ट थायो बेखौनो गायनोकलजिकेल होननानै बुंनाय जायो मेडिकेल टार्माव आरो जेब्ला इउरिनारि ट्रेक इनफेक्शन जायो अब्लाथाय इउरिनारि माने जेब्ला जोंनि इउरिनाव प्रब्लेम जायो अब्लाथाय बेखौ बुंनाय जायो आरो ब्लाडार जायो बेखौनो इउरिनारि ट्रेक इनफेक्शन होननानै बुंनाय जायो बेयो मोनसे एन्टिबाय'टिक ड्राग आंनि भिडिअ'खौ आङो एसेबां फोजोबनाय जाबाय आरो आंनि भिडिअ'खौ प्लिज अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आं भिडिअ'आव आपल'ड खालामबानो नोंथांमोना नुनो मोननो हानायनि सिगांग्रो स' गोजोन्थों बाय